खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो बे समाव बरायनानै लाबाय आरो जिथु जोङो 12 अक्ट'खालि जोङो मोनसे अपेन टु डिबेट लादोंमोन आरो बे अपेन टु डिबेटआव दिनै जिथु दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायनानै लेंहरखादोंमोन बे खावलायनानै लेंहरनायाव बिथांमोना जोंनि लेंहरनायखौ रैखा लाखिनानै बिथांमोना नुजाथिफैदों आरो बिथांमोननिसिम जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायगोन आरो बिथांमोननिसिम जों माखासे दान्थे बिदान्थे खालामगोन नायबाय थादो नर्थ इस्ट टाइम मानोना सानायख'आ बुंदों जे गाज्रि लामायाव थाबायबाय थानाय बिरनि लोगो जायालासिनो नोंथाङा हारसिङै माबा मोनसे खालाम होननानै बुंदों बेनिखायनो आं साफ्रोमखौबो गोसो गोरबोयै बरायनानै लाग्रोबाय आरो जोङो दायो बे सैथो आरो थार समाज आरो राजखान्थिनि मोनदांथि सोर जागोन देरहासार सोर जागोन आसुखान्दा बाहागो लादो अपेन डिबेटआव गाहाय सुजुगिरिजों लोगोसे बेखौ जोङो खोब टेकनिकेलि जोङो माने सुस्रांनानै लानो नांगोन आरो दा बेखायनो आं नैबेखौसो खावलायगोन गासै रायजो राजाफोरखौहाय जाहाथे जोंनि बे जि मोनबोबाय जोङो दफायावहाय जेसेबां मोनबोबाय बेखौ जाहाथे जों बयबो नों आंजों एना एनि जालासिनो मोजां गाज्रि होनालासिनो जाहाथे जों बेखौ आङो बेखौसो बयनिबो खावलायनाय थाबाय जोंनि बिटिआरनिफ्राय दानख'नांगौ जाबाय आरो नैबेबायदि एग्जाम्पल हिसाबै आं बुंदों नङा बबाव थाङो नङा होमबा बे हाबखागोनखा थारमाने बेयो आरो एबार 19टा गामिनि उनावहाय जेसेबां एफआरसि गामि जुदि साहा गासैबो एफआरसि गोजागासिनो होमबा एफआरसि मोनखांनाय बे मोननाय गामिफ्रा मिथिनो लुबैबावदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों गफुर हालामा बिटिआरआव हाबनो मोनमारगोन ना मोनमारा नैबे बाथ्राखौ रोखायै मिथिनो लुबैदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आंबो बिसनाथ जिल्ला कमिटि एबसुनि सासे बिबानगिरि बा मावथि हिसाबै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आङो दाथि बुंगोन जिहेतु बे खामानिजों एसेब्लाबो आंबो स्टाफ थानानै दङ एबा मोनथि हिसाबै गफुर हालामा जेरैखि जाया बिटिआरआव हाबगोन बे खोथाया सैथो आरो जोंनि गफुरनि साहा फारसे थानाय जोंहा बांसिनानो जोंना एफआर एरिया गोजाखा एफआरसि गफुरनि गंसेबो एफआरसि गामि न'खरसेबो थालांनाय नङा आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंबाय जेसेबांखिनि जोंनि एफआरसि गामि आरो एफआरसि गामियाव थानाय न'खरफोर गासिबो बिटिआरआव हाबजोबगोन आं बेखौ नोंथांमोननो दिनै दाथि बे खोथाखौ बुंना होबाय आरो दा बिथाङा जिखिनि उत्तरखौ होबाय आंनि सोंनायनि फिननायाव बेखिनियावथ' थिगानो बिथाङा बुंबायब्ला बिथाङा जुदि सैथोखौनो बुंदोंब्ला सैथोखौ जोङो समजों लोगोसे नुनो मोनथों पिक्चाराव रियेलाव मोगथाङाव बेखौ जोङो आसा फारिनाय थाबाय दा बेफोरनि मावनो गोनां गासिबो बर' फरायसा आफादनि सायाव थाजोब्बाय बेखिनियावनो आं मोनसे सोंलुखौ आं सोंबावनो सानदों बे आयदायावनो जे बेखौ सोनायाव हाबगोन आरो सोगोन होननायखौथ' नोंथाङा बुंथिबायानो नाथाय बेजों लोगोसे मोनसे थि समखौ जोङो मोनोब्ला गाहाम जागौ नामा खारन बे समनि खोथाया समजोंनो मोजांखौ जाफुंनो होनो हायो आरो थि समनि गेजेराव जुदि जोङो मावफुंनानै लानो हायाब्ला बे राइट टाइमाव जुदि जों मावफुंनानै लानो हायाबा समनि गेजेरावनो जोङो समनि फाखनावनो थगायजानायाव जोङो गोग्लैनोबो हागौ खारन थगायजानो माने बेखौ गासिबो इसुफोरखौनोथ' पलिटिकेल माबासो खालामो नालाय पलिटिक्स खालामो नालाय दा बे हिसाबै खमसे खम नैबे एमपि इलेक्सननि सिगाङावनो बा थांनाय जिहेतु 2020नि 27 जानुवारियाव एकर्डआ जादों हिसाबै दासिम खमसे खम बे 3 बोसोरा बारलांबाय दा बेसेसिमाव जोङो बेसेखिनि गामिखौ हाबनायखौ जोङो नैबे खिनि फोसावनाय जिसिबां 41टा गामि बेखौल' जों मोननो हादों नाथाय बिनिख्रुइ बांसिन जों आसा फारिदोंमोन दा अब्लाबो जानो हायाखै बेजों लोगोसे आं बेखौ खावलायनो सानदों खमसे खम जोङो गुसुं समनि गेजेरावनो बेखौ मावनो हायो नामा बोसोरसे बा बोसोरनैनि गेजेरावनो बे माखासे जेसेबांखिनि बाखि थादों बेखौ मावफुंनो हायो नामा बेखौ जोङो हास्थायनाय दङ बिनि सोंनायनि फिननायखौ आङो लुबैनाय थाबाय दा जोंहा मा होनो बिथांनि सोंलुआ जाहैदों जे नोंथांमोनहा जेसेबां बेब्ला आरो लोगोसेनो थि समखौ बुंनो हायोब्ला मा बुंगोन बेनि सायाव बेबायदिथ' मोनसे थि
समजोंबो होनो हानाय नङा गाबोन नङा होमबा जागोन समफोरनो जागोन मानो होननानै बुङोब्ला जोङो जाबाय प्रेसार ग्रुप जोङो डिमान्ड खालामजायो नङा होमबा इसिबां समनि गेजेराव जोङो बे बुस्थुखौ नांथारगौ नाथाय जायफ्रा मासियाव जे दं राजखान्थि हान्जाफोर बा राजनितिक दैदेनगिरिफोर बिथांमोनहा जेब्लायबो बै इसुफोरखौ सल्भ खालामनो थाङोब्ला नैबेखौ नायो जे सम आरो बोथोरखौ नायो बबे समाव बबे खामानिखौ मावबा गावस्रा मा मोनगोन आरो मा मोना दा जोंनि नैबे आसामावहाय अकलथ' जों बर' हारिल' नङा होमबा अकल जोंनि पजिटिभखौल' नायनानै बिथांमोना खामानि बेखौ नङा जोंनि नेगेटिभ नङा होमबा बेलेग साइडथिंहाय बिथाङा माइनास जागोन बेखौबो नायो थेवबो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बुंबाय थाबोदों जे जोंनो जुदि थि समनि गेजेराव जोंनि एकर्डफोरखौ मावफुंनो हायाब्ला जोङो फिन जोङो गणतान्त्रिक जोङो सोमावसारनायखौ जों लाफिनगोन नाथाय जों हास्थायदों बैबायदि थासारिया दाजाथों आरो जोंहा सरकारनि फारसे जोंहा गोथौ फोथायनाय दङ जिहेतु जोंनि डिमान्डफोरखौ लासैब्ला बिथांमोना मावबाय थादों हिसाबै जोंबो लुबैदों जे जेसेबां हायो बे जेंना जेंसिया माने थाबैनो सल्भ जानांगौ रायजोनि जि लुबैनाय गांनाय उखैनाय बे थाबैनो सल्भ जानांगौ जोङो बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खोब जेब्लानो जोङो मिरुनि मावफुंमेलफोर जायो जोङो मोनफ्रोम बेफोर इस्युखौनो जोङो दैखांबाय थायो जर'खायै जोङो मोननै इस्युखौ बांसिन दैखाङो जोङो सिमा बारायनाय आरो जोङो हा हुनि खोथाखौ लानानै फैगौ जोंहा जि गलाघाटआव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा थान्दै जगथाय दङ जोङो बेवहायबो जोङो जिल्लानि जानानै बेफोर जेंना जेंसिखौनो जों दैखांगोन आरो बे नैबे जौसानि गेजेरजोंनो थामहिनबा नैबे सावरायनायनि गेजेरजोंनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो नैबे खौरांखौ बा नैबे मेसेजखौ जों हरगोन जेन बिथांमोना जाहाथे जोंनि जि गांनाय उखैनाय बा जोंनि जि थाब जाजानो लुबैनाय नङा होमबा बेखौ जेन बिथांमोना खोनासंनानै थाबैनो मावफुंना होयो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बिसनाथ डिस्ट्रिक्ट कमिटिल' नङा आं गथै जोंनि बे गफुरबासि बा बिसनाथ नङा बासि हिसाबै आङो बिथांमोनखौ आङो खावलायहरनाय थाबाय दा नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुगैगोन आं नोंथांनाव बे बाथ्राखौ पार्सनेलि सोंदों खारन नोंथाङा राजखान्थि दोलोजों लोब्बा थानाय हिसाबै आं नोंथांनाव मोनसे खोथा सोंनो सानदों जिहेतु जों दायो नुबाय थायो जे बिभिन्न दल संगठनखौ गारनानै राजखान्थि हान्जाफोरा गावजों गाव नांलाय खमलाय जाबाय थायो गावजों गाव डिबेट जालायबाय थायो दा गावजों गाव नांलाय खमलाय खालामालासैनो जुदि बिथांमोनहा जयैनो खौसेयै सानोबा जे जों हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै दा बिथाङा बे सान्थौनि सायाव मा बुंनो सानो जे जोङो आलादा आलादा जायालासैनो जुदि जों ज' जानानै मोनसे थांखियावनो होसोयोब्ला जों फैबाय थानाय समाव जोंनि जिथु मोननांगौ खामानिफोर दङ बा मावनो गोनां जिथु खामानिफोर दं बै खामानिफ्रा थाबनो जागोन होननानै आं सानो दा नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो नोंथांनि सोंलुनि सायाव आं बेखौनो फिननो सानदों दा मोनसे गणतान्त्रिक देशआवथ' बयबो गावबा गावनि चयस बायदि पलिटिकेलखौ पार्टि खालामनो राइट दङ आरो चयस खालामनोबो राइट दं दा बे हिसाबै बे मोनसे पइन्ट थाबाय आरो बेनिफ्राय जों बर' सुबुं हिसाबै नोंथांनि सोंलुआ इन्टायर बिटिसिनि गेजेराव ना अल आसामनि लेभेलाव नोंथाङा सोंदों आं बेखौ आंनि जिथु सोंलु दङ बे सोंलुआ जोंनि जेसेबां बर' हारि दङ बर' समाजनि रायजो राजाफोर दङ आसामनि सिङाव औ आसामनि सिङाव आच्छा बे बिथिङाव जोङो बेखौ आं हारसिङै फिननोबो हानायनि बेयावहाय माबा फैया नङा आं नोंथांखौ दोलोनि जानानै बा सोरनिबा पार्टिनि जानानै बुंनो थाखाय खावलायाखै नोंथांनि पार्सनेल मतामतखौसो आं नागिरदों जे दा बे सोंथिनि फिननायाव बेनो जाहैयो जे बयबो सुबुङानो जिहेतु रोङै रायै गावखौनो गाव इस्टाब्लिश खालामनो नागिरो दा बे हिसाबै रावबो रावनिबो सिङाव थानानै खामानि मावनायखौ सोरबा बायदिया लुबैया सोरबा बायदिया बबेबा ओनसोलनि इसुफ्रा एसे गुबुन आरो थिग बेबायदिनो बबेबा ओनसोलनि इसुफ्रा गुबुन बबेबा हारिजों गोरोबनानै बा बबेबा जायगायाव बर'जों बर' जयै थालायलायनानै सोरबा सासे एमपिखौ थिखांनाय सोरबा सासे एमएलए खौ थिखांनाय बेबायदि बेलायाव निश्चय नोंथांनि सोंलुनि जिथु थांखि बेयो ओंथि गोनां जायो निश्चय
दा बेबायदि बेलायाव आंबो बुंगोन जे जोंनि गहपुर ओनसोलाव खमसे खम जोंनि बे ट्राइबेल सुबुङा बेवहाय 47 जौखोन्दोआनो दङ जिहेतु सिगाङाव बे बिहालिखौ बालिजान जिपि आरो जिबां बे बालिजाननिफ्राय सोनाबहा दं बेसेबां थानाय बर'फोरखौ बिहालियाव हरामोनब्ला दा बेवहाय जोंहा दुखु गोनां बाथ्रा जोङो खमसे खम बिथांमोनखौ जों बिहालियाव हगारामोनब्ला जोंनि बे गहपुरा एसटि रिजार्भेसन जागौमोन आरो बेखौ रावबो हमथानो हानाय नङामोन दाबो जों आसा फारिदों फैगौ एसटि रिजार्भेसन बुंनाय लोगो लोगो आं मोनसे बाथ्रा गोसोआव फैदों जे जोंहा जितु एसटि रिजार्भेसननि बाथ्राखौ नोंथाङा बुंबाय गुबुन गुबुन दल संगठननि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोङो जेब्ला एसटि रिजार्भेसननि जखन्थायाव थांदोंमोन गुवाहाटीयाव बै समाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां कनस्टिट्युन्सिफोरनिफ्राय मानसिफोर फैदोंमोन आरो गोबां लिडारफोर फैदोंमोन नाथाय जोंनि गहपुरनिफ्राय रावबो गैयामोन जोंनि गहपुरनिफ्राय रावबो गैयामोन फार्स्ट टाइमाव सेकेन्ड टाइम जेब्ला जादों अबजेक्शननि थाखाय मेमोरेन्डामनि थाखाय सेकेन्ड टाइमाव जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा थांदों नाथाय जोंहा आं नोंथांनाव बेखौसो सोंबावनो लुगैबाय जे जोंनि जितु दैदेनगिरिफोर दङ मावनांगौ समाव खामानिफोरखौ बहुत खम मावनायखौ नुनो मोनो आरो नाङै समाव जानला मोनला खामानि मावनायफोरखौ बांसिन नुनो मोनो दा बिनि सायाव आं नोंथांखौ बुंनो सानगोन जे जिहेतु एसटि रिजार्भेसननि बाथ्राया ओंखारदों दायो गोबां जोंनि बर' समाजनि सुबुंफ्रा बुंदों जे जोंखौ पलिटिकेलि मार्डार खालामदों जोंनि ट्राइबेल सुबुंफ्रानो बुंदों नट अनलि बर' दा नोंथाङा मा सानो जे जोङो जुदि थारैनो एसटि रिजार्भेसनखौ मोनमारोमोनब्ला बा मोननांगौमोनब्ला बिनि सायाव जों मा मा मावनांगौमोन होननानै नोंथाङा सानो बेनि सायावथ' निश्चय जोङो खौसेथि जानाया गोनां आरो बेवहाय बर' कार्बि मिसिं दिउरि बेबायदि होननानै नङा नाथाय थेवब्लाबो मा जायो मानसिफ्रा आलादा आलादा माने जोंनि गेजेरनिफ्रायनो गावस्रानानै गुबुन गुबुन दोलो बेक्तिगत स्वार्थ बेक्तिगत मुलाम्फा बेफोरखौ नागिरनानै बेबायदि राजखान्थि खालामनायखौ जों नुबोबाय थादों दा बेबायदिनो मोनसे गणतान्त्रिक देशआव बयबो गावबा गावनि चइस बायदि पलिटिकेल पार्टि चइस खालामनाय बेखौ बा पार्टि खालामनाय बेनि राइटआ दङ हिसाबै जों रावखौबा बा सोरखौबाबो जों एखेबारे जर जुलुमै हमथाथाबनोबो हाया नाथाय मेसेजखौ होयो मेसेजखौ बै समावबो कनस्टिटिउसननि आमोलावबो बेबायदिनो बर' फरायसा आफाद बा बिथांमोननि मिसिं टिएमपिके बिथांमोनाबो खुब गोसो होनानै बेबायदिनो जोंनि बे गहपुर ओनसोलाव ट्राइबेलनि राजखान्थि अधिकार बा ट्राइबेलनि राजखान्थि पावारखौ इस्टाब्लिश खालामनो नाजानायाव गोबां बिहोमा होबोदोंमोन बर' फरायसा आफादा बै समावबो दा बबेबा समाव नाथाय बर' फरायसा आफादाबो माखासे बै समनि थासारिखौ नायनानै बेबायदिनो सोलाय सोल' पलिटिकेल पार्टिफोरखौ सोलायनानै सापर्ट खालामबोनायखौ जों नुनो मोनदों बबेबा समाव आरो बेबायदिनो कंग्रेसआबो मोनसे समाव जोंनि बे बर'फोरनि इसुफोरखौ इन्ट्रेस्ट लायैयाव थिग बेबायदिनो 2013आव बिजेपिखौ सापर्ट खालामनानै बेबायदिनो जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि जाय एमपि बिथांखौ देरहाहरनो हादोंमोन रामप्रसाद शर्मा आरो बेबायदिनो नेक्स्ट टाइमावबो जोंनि बे तेजपुर एलएसिनिफ्राय जितु पल्लव लोचन दास बिथांखौबो देरहाहरनो हादों आं बे बिथिङाव दान्दिसे उनाव फैगोन दायो नोंथांखौ आङो सिनायथि होनो सानदों बिथाङा जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बिपिएफनि नेहाथारि बिथाङा दायो आङो नोंथांनि बाथ्राखौ दान्दिसे सम दोनथ'बाय आरो जोंहा एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथां दङ आफादगिरि डिस्ट्रिक्टनि बिथांनिफ्राय जों फंनैसो बाथ्रा मिन्थिगोन जिहेतु नोंथांमोननि एनडिएफबिखौ लानानै गोबां समस्या दासिमबो दङ एकर्डा जालांबाय बे थार बाथ्रा आरो लासै लासै जाफुंगासिनोबो नाथाय नोंथांमोननि जिथु दुखु दाहा दासिमबो माखासे जोंनि एनडिएफबि केडारफोरा न'आव थानो हायाखै गोबां खारखुमा नांगौनि गोनांथि जादों दाबो दा नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो गिबियावनो दिनैनि बे बेलासि समाव नर्थ इस्ट टाइमनि अपेन डिबेट बे माबायाव मेलाव फैनानै जिखिनि निउस रिपर्टार सोंनाय बिनि एन्सारानो जाहैबाय दिनैसिम जोंनि एक्स एनडिपि
2020 नि 27 तारिखाव सुक्ति जादोंमोन सुक्ति जाना दिनैसिम 3 बोसोर बारलांबाय बारनानै जिखिनि गभर्नमेन्टआ जिखिनि होनांगौ मावनांगौ दिनैसिम सम्पूर्ण किसुमान खामानिखौ मावजोबनो हायाखै रिहेबिलिटेसननि बेलायावनो होन दिनैसिम जों बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनैसिम फ्रायानो मोननाय जायाखै आरो केसनि बेलायावथ' बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव दिनैसिम सासेबो बायाखै दाख्लै जोंनि बिटिआरनि बर्तमान फरेस्ट मिनिस्टार फेरेंगा सारा बुंदोंमोन किसुमान 200 बेसेबा जन केस जिखिनि बायदों होनदों दिनैसिमथ' जों सासेबो बायनाय नुवाखै जायनि जाउनाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बिश्वनाथनि साहा एरियायाव जिखिनि जोंनि एक्स एनडिपि लोगोफोर दं केस जानानै दं एनआइनि जिखिनि केस जाना दं दिनैसिम बिसोरनि केस सासेबो बायाखै आरो केसआ न'आवबो थानो हाबावाखै बिसोर जायनि जाउनाव दिनैसिम गावसोर हौवाफ्रा थानो हायैनि जाउनाव हिनजावफोरखौ दिनैसिम दाबो सोंहैबावो गतिके सरकारा बेखौ थाबनो इनिसिएटिभ लाना बिटिआर गभर्नमेन्टआ सल्भ खालामना होनांगौ आरो मार्टियास फेमिलि दिनैसिम मार्टियास फेमिलिनि जिखिनि रिहेबिलिटेसन माबा जिखिनि 5 लाख एक्सग्रेसिया होनायनि खोथा दंमोन मुंख्लं न'खरनि दिनैसिम अक्ट'बर मासाव होनायनि खोथा बुंदोंमोन थांलांबाय नभेम्बर बारलांबाय दिनैसिम नै डिसेम्बर बारनानै जानुवारि 11 तारिख जालायबाय माला होयो गतिके बेखौ थाब होयोबा मोजां जायो जायनि न'खराव दिनैसिम हालाय हाफाय दुखु खस्थ' जाबोनानै मोनसे सुक्ति खालामबाय दिनैसिम सुक्तिकारिफ्रा न'आव थानो खुसि मोनाबा बयबाबो दुखु मोनो गतिके आरो जायनि न'खराव फिसालाफ्रा जेलाव दं दिनैसिम जेलनिफ्राय गबोआखै बहुत दुखुनांथाव बाथ्रा आरो 1 नम्बर सागानगिरि जोंहा आफाद गायसनगिरि रन्जन दैमारि सार दिनैसिम बेबो जेलावनो दङ दिनैसिम गभर्नमेन्टआ मा बेबस्था लादों खुनु माबायानो गैया बिनि बेलायाव जितु नोंथाङा बुंबाय जे रन्जन दैमारि सार बिथाङा दासिमबो जेलनि ओंखारबोआखै दा बिनि बेलायाव आङो जोंनि जितु माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथां दं बिथांनिफ्राय आं मिथिनो लुबैगोन जे बिथांनि जितु सोंलुनि फिननायखौ नोंथाङा होयोब्ला आं गोजोननाय मोनगोन आं दहाय एसे सिगाङाव बुंदों जे जेब्लासिम बे जोबथेसालियाव थानाय जि जोहोलावफोर बिथांमोना जेब्लासिम उदां जानो हाया आरो गावनि न'सिम फैनानै उदाङै थानो हाया अब्लासिम जोङो एक'नि दफाफोरखौ जोङो मावफुंजाजोब्बाय होननानै जों बुंनो हाया होननानै जोंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो बुंबाय थादों आरो सम सम प्रेस मिटनि गेजेराव बुंबाय थानाय जादों जे बे जायफोरानाखि एनआइए केसाव दङ बिथांमोनहा जायफ्रा बोसोर बोसोर जेलावनो थाखाबाय बैसोरखौहाय थाबैनो रिलिज खालामनानै होनांगौ आरो जायफोरानाखि न'आव दङ नाथाय बिथांमोननि केसा दाबो जोबाखै बिथांमोननि केसाबो जोबनांगौ होननानै जोंनिफ्राय बुंबाय थानाय जादों जिहेथु जोंबो फरायसा आफाद हिसाबैहाय जोंनि आखायावबो बे केसखौ डिसमिस खालामना होनो हानाय राइट गैया बे गासैबो सरकारनि आखायावसो बेनिखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो बुंबाय थादों जे जेरैखि जायाना बे जे केसजों सोमोन्दो गोनां बेयो एनआइए केसानो जाथों बा नङा माखासे सिभिल केसफ्रानो जाथों आरो जि केसानो जाया मानो बे केसफ्रा थाबैनो सल्भ जानांगौ आरो बिथांमोननि खर'आवहाय जि मोनसे गिलिर नङा बिबान थानाय बायदि जाबाय थायो जिथु मोनसे बजाय थानाय बायदि मोनसे केस थानाय माने मोनसे बिराद गिलिर बजाय थानाय बायदि ना जानो सुख ना लोंनो सुख माला सामन फैगोन नङा होमबा माला मा जागोन बेखायनो जोंनिफ्राय सरकारनिसिम बेनो आपिल थागोन जे थाबैनो जे सरकारा बेफोरनि सायाव बिबेसना खालामनायनांगौ जे सासे सिगनेटरिसा जे एकराव माने सिगनेचार होखांनायनि उनाव जाय मानसियानाखि आङो नङाबा भाइलेन्सखौनो खालामला आं मेन स्ट्रिमाव थानोसै होननानै बिथाङा एकर्डआव सहि होबायब्ला नों आं बायदि कमन मानसि जानोसै होननानै बिथाङा जुदि सिगनेचारखौ होबायब्ला आं नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बिटिआर गभर्नमेन्टल' नङा आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनिसिमबो खावलायहरनाय थागोन जे बिथांखौबो रेहाय होनानैहाय जेसेबांखि गिदिर गोरोन्थिफोर गैया मानो आयेननि नोजोराव बेखौ जेनेरेल एमनेस्टि होनानैहाय थाबैनो बेखौ उदां खालामनानै होनांगौ आं एबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय
सरकारिसिम बे खावलायनाया सिगांनिफ्रायबो दङ दाबो दङ आरो उनावबो जेब्लासिम गनाय नङा अब्लासिम जोंनिफ्राय थाबाय थागोन। माखासे दैदेनगिरि बिथां बुङो जे पलिटिक्सआवथ' गोबां बाथ्रा सावरायलायनाय जाखायो थिग बेफोरबायदिनो माखासे लिडारफोरा बुङो जे जिथु प्रमद बर' दङ बिटिआर नि गाहाय दैदेनगिरि दायो बिथाङानो बिटिआर खौ सालायबाय थायो दा बियो बिथाङा जुदि दिरुननो गोसोब्ला माखासे बाथ्राफोरखौ माखासे नारसिननाय समाजारि जिथु जोंहा एकर्ड जानाय हिसाबै जुदि बिथाङा गोसो होनानै नारसिनोब्ला गगोन होननानै गोबां मानसिफोरानो सावरायो दा बेलायाव आङो एसेबां गोजौनि खोथाखौथ' बुंफ्रुजोबनो हानाय नङा आंनावबो एसेबां नलेज गैया आंबो आंनि जि लिमिटेड नलेज बिनि सायाव आं बाथ्राखौ बुंगोन जे बे गासैबो केसफोरखौहाय गोसो जाब्लानो जे माने प्रमद बर' सारा सल्भ खालामनो हागोन आं बेखौबो फोथायजोबनो हाया मानोना बिथांनिबो गोजौआव आरोबाव आयेन दङ नङा होमबा कानुन दं बिजिरसालि दङ दा आं नैबे बाथ्राखौसो बुंगोन जे बे गासैबो जेंनाखौ सल्भ खालामनो थाखाय एनडिपिनि जेसेबां दोलोफोर दंमोन बा बै समनि सागानगिरिफोर जर'खायै आं सागानगिरिखौ बुंगोन मोनफ्रोमबो दोलोनि सागानगिरिखौ जायफ्रानाखि जोबथेसालिनि बाहेरायाव दङ बिथांमोनहा इउनाइटेडलि फाइट खालामनाया बेटार बा बिथांमोना सरकारजों नङा होमबा थाफानानै नङाब्लाबो सरकारखौ इउनाइटेडलि प्रेसार होबाय थायोब्ला आं सानो बिनि फिथाइया थाबैनो जागोन जोङो सोरबा सासे चिफखौल' जों लामा नायबाय थायालासिनो नङा होमबा बे हंगसनखौल' दैदेनबोनाय माखासे लिडारफोर दङ बै लिडारफ्रानो जुदि इउनाइटेडलि फाइट खालामोबा आं सानो बिनि फिथाइया थाबैनो जागोन मानो होनबा खौसे जुदि खामानिखौ मावब्ला बिनि फिथाइया एसेबाबो थाबैनो जायो आरो साबसिनै जायो आरो आं बे खोथाखौसो बुंबाय आरो जोंहा एनडिएफबिनि नेहाथारि बिथां दंबावो बिथांनिफ्रायबो आं फंनैसो बाथ्राखौ मिथिनो थाखाय नाजागोन जे जेरैबायदि नोंथांमोननि केडार्सफ्रा दासिमबो दुखु खस्थ' सैनांनानै दं आरो जेरैबायदि नोंथांमोना बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय मावबोदोंमोन दा नोंथाङा मा बुंनो सानो बे बेलायाव जे जिथु दैदेनगिरि नोंथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनाबो जेलाव दङ आरो माखासे केडार्सफोरनि दासिमबो केसनि सायाव एनआइएनि जिथु केसफोर दङ बेफोर केसा दासिमबो बोखार जायाखै दा नोंथाङा बिनि बेलायाव मा बुंनो सानो गिबि गिबियावनो नर्थ इस्ट टाइमखौ बरायना लाग्रोबाय दा जोंनि समस्या बहुत दुखुनांथाव मानो होनोब्ला जोंनि जायबा जेराव थानाय जोंनिनो कमबेक्स लोगो बा जोंनि सिनियर जुनियर आरो दैदेनगिरि सारमोन दङ माखासेया जायबा एनआइए केस जानानै दङ आरो सोरबा बायदिया नर्मेल केस जानानै दङ बेफोरबायदि केसा जोंनावहाय जोंनि गहपुरावबो दासिमबो बहुत दङ आरो जायबा जोङो उदाङै थानानैबाबो जायनि जाहोनाव जोङो दासिमबो जोंहा गोजोननाय गैया मानि थाखाय गोजोननाय गैया होनना बुङोब्ला जोङो बुंनो हागोन जायफोर जोंनि कमबेक्स लोगोफोर बा जोंनि सारमोन बिसोर जायनि जाहोनाव बिसोरो जेलाव दङ आरो बिसोरखौ लानानैनो जोङो न'आव दंब्लाबो जोंहा गोजोननाय गैया जेब्ला बिसोरनि केसा जोबनानै फैगोन अब्लासो जोंनि गोसोआबो जोंहा सान्थि फैगोन आरो लोगोसे आङो जायबा नैबे जोंनि लोगोफोरनि सायावहाय केसनि सायावहाय जायनि जाहोनाव दासिमबो न'आवहाय वारेन्ट फैयो आरो केस बहुत रोखोमनि फैयो दा बेफोरबायदि केस फोजोबनायनि खोथाखौ लानानैबो माखासे गोजौआवहाय बहुत रायलायबाय थायो गुबुनफोरबा गुबुन बहुत बायदिसिना होनो केसनि खामानि मावदों केसनि खामानिया जोबसिगोन नाथाय जों नुनो मोनाखै दिनैसिम जोंनि गहपुरावहाय जोङो जायफोर लोगोफ्रा जेलनि सिङाव थानानैबो बाहेरायावबो न'आव थानानैबो जायफ्रा केस दङ बिसिनावहाय बहुत दासिमबो पुलिसफोर फैबाय थायो वारेन्ट फैबाय थायो खारखुमाना थानो गोनां जायो जायनि जाहोनाव गथ' गथाय जाबाय फेमिलि जाबाय न'खर संसार दाबाय दा बिसोरखौबो सुख सान्ति गैयालासिनो वारेन्ट फैनानै पुलिस नागिरफैनाय बा बिदिनो बायदिसिना प्रेसार होफैनाय जों बेफोरखौ नुनानै जोंबो गोजोननाय गैया दा आङो बुंनो सानगोन जेसेबां हायो एसेबां थाबै माखासे जोंनि कमबेक्स लोगोफोरखौ जाहाथे जेलाव थानायानो जा बा बाहेरायाव थानानै दायनिगिरि जानाय बिथांमोन बिसोरखौबो थाबैनो गोजोनै थानो हानाय सुबिदाखौ होनांगौ रायलायना होनांगौ जायनि जाहोनावहाय रायलायनो होननानै गोजौआवहाय बिबान लानानै दङ बिथांमोना थाबैनो खामानिखौ मावनांगौ आरो लोगोसे जायफ्रा जोंनि नैबे
रिहेबिलिटेसननि सायावहाय मोननो गोनां बेफोरखौ जायबा मोनाखै बेफोरखौबो थाबैनो खामानिखौ मावना होनांगौ आरो मार्टियास फेमिलिनि जायबा दिनै बहुत जोंनि गहपुरावल' नङा अल जोंनि बर'फ्रानो बहुत गोरिब न'खरनि दङ जायनि जाहोनाव दिनैसिम जायबा मुंख्लं जालांदों बेफोरनि न'खरावहाय सोरबा बायदिया फिसाला सासेल'मोन न'खराव दङ बिमा बिफा बोरायलांबाय बुरैलांबाय बिसोरो बहुत खस्थ'नि गेजेरजों थैनांनानै दङ आरो खस्थ' जारलाजों बिसोर दुखु जारलाजों संसारखौ जालांनानै दङ बिसोरखौ जाहाथे अननानै नायनानै जाहाथे मोननो गोनांफोरखौ थाबैनो होगोन जों बेखौ मिजिंथिदों जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम नि जानानै जों बेखौल' गुरैयै खावलायहरदों जायबा गोजौआवहाय एनडिपि नि खामानियानो होन जोंनि खामानिखौहाय जायबा मावनो होननानै आखायाव लादों बे सारमोनखौहाय जोङो जाहाथे जोंनि खामानिफोरखौ थाबैनो मावना होयो मोननो गोनांफोरखौ मोनहोयो दा बेखौनो आङो गुरै खावलायहरबाय आङो आसा खालामो जाहाथे माखासे जोंनि मोननो गोनांफोरखौ लानानै थाबैनो सावरायनानै साक्सेस खालामनो हायो आं बेखौनो खर'गुङै खावलायनाय थाबाय जुदि आंनि फैथ'आ गोरोन्थि नङा दासिमबो बिश्वनाथ जिल्लायाव गासै 246 केडार्सफोरनि एगेन्स्टआव दासिमबो केस दङ बे 246 सा गासै रेजिस्टार केस दङ आरो बेफोर केसनि सायाव बिथांमोनहा गोख्रैनो सावरायनो थाखाय खावलायदों सरकारनिसिम आरो जोंहा दायो जोङो माखासे बिथिङाव जों नुगासिनो जे समाजारि जोंनि जिथु जेंनाफोर दङ बै जेंनाफोरा जाबाय दानि नैबे सोलिबाय थानाय मुगायाव जोंहा माखासे फरायसाफोर जाखांफुनाय गथ'फोर दङ बिथांमोना दासिम माखासे जौ जुवा जेरै ड्राग्स बेफोराव गोबां गोजावनानै थानायखौ जों नुदों आरो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि केसा बांसिननिफ्राय बांसिन जानो हमदों दा बिनि बेलायाव आङो जोंहा माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा मिथिनो लुबैगोन जे बेफोरबायदि जिथु एन्टि ससियेल एन्टि नेशन बेफोरबायदि खामानिया मानि थाखाय बांनो हमदों बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा नोंथांनिफ्राय जोंनि जाखांफुनाय इयुन गथ'फोरनिसिम मेसेज आं नोंथांनिफ्राय लुबैगोन नैबे जि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर बा जायफोर फेग्रा बेसादफोर बेफोरखौ बाहायनानै समाजावहाय मोनसे बिशृंखल थासारि लाबोबाय थानो नागिरदों नैबेफोर जाहैबाय मोनसे जाहैबाय जों बुंनांगोन जे लेक अफ प्रपार एडुकेशन जोंहा नांगौसेबां जोंनाव सोलोंथाइ गैया बे मोनसे खारन मानोना बेफोरखौ बाहायोब्ला जों मा जागोन मा जाया बेफोरनि सायाव जुदि जोंहा थोजासे गियान थानायमोनब्ला जोङो निश्चय बेफोर बुस्थुखौ जों बाहायनो नङामोन आरो मोनसे जाहैबाय लेक अफ गाइडेन्स होनांगोन जे बिमा बिफा जा बा गामिनि बा समाजनि बा बे मोनसे जायगानि आरोना गोरों गोराफोरनि जि गाइड बे गाइडनि आंखालावबो जानो हागौ आरो नङाब्ला बिथांमोना बै गाइड होनायखौ माने खोमा होयैनि थाखायबो जानो हागौ आरो मोनसे जाहैबाय जोंनि नैबे जर'खायै आं गफुरनि खोथाखौ बुंनोसै जिहेथु जोंना अरुणाचलजोंहाय नांजाबनाय मोनसे जोंनि बे बर' मैखोम थानाय ओनसोलफ्रा अरुणाचलावहाय बेफोर बुस्थुफ्रा ओरैनो आयेनाव लिरनाय दंब्लाबो खिन्थु साज्राङै खिन्थु बिथांमोना बेफोर अफेन होनजायो जानांगौ जोंनि मानसिफ्राबो थांलाय फैलाय मानसियाथ' आरो खानानै दोनजानाय बुस्थु नङा थांलाय फैलाय खाथि खाला नङा होमबा हाय हेलौ सिनाखि जों बेजोंबो जोंनाव मा जादों बारा जादों जोंनाव हमोब्ला बैथिं थाहैयो फर एग्जाम्पल मोनसे बिराद फिसा माने बिदिन्थि होनो नागिरदों जोंनि खाथि खाथि नैबे बर्डाराव आरो जेसेबां हाथायफोर दङ बा फुजा थिलिफोर दङ जोंनि आसाम साइडआव जों जुदि जुवाखौहाय जोङो बन्द होनो मोना होनोब्ला मा जायो फिन बै अरुणाचल साइडआवहाय बे जुवा सोमावग्रा जुवा गेलेहैग्रा गासिबो जोंनि बर' मानसिफ्रानो जायो दा जोङो जोंनि सिङावसो जों बिथांमोनखौ होबथानो हाबाय नङा होमबा खिन्थु
बैयाव थांना गेलेहैनायखौथ' जोङो बुहैनोबो हाला मानोबो हाला नङा होमबा माखासे बेवहाय ल' एन्ड अर्डारनि खोथा फैबाय नैबेफोर आरो दा बेवहाय आं नैबेखौसो लुबैगोन जे बेफोर ड्राग्सनि बेलायावनो होन बा माखासे गान्जाखौनो होन बा जिखि बेफोरबायदि माने जायफ्रानाखि समाजनि गुबुंले आरो जायखौ जों समाजा एक्सेप्ट खालामा बेफोरखौ फोसाबनायावहाय जोङो बबेबा मोनसे आफादखौल' जों लामा नायालासिनो बबेबा फरायसा आफादखौ बबेबा थुनलाइ आफादखौ बबेबा माने इउनाइटेड एक्सएनडि फराम नङा होमबा सोरखौबाल' जों लामा नायालासिनो आं माने खावलायगोन बेखौ मोनफ्रोमबो गामिफ्राबो जुदि क्लाब दङ इउथ क्लाब दं हिसाबै बेफ्रावबो जुदि जोङो एसे एवारनेसफोरखौ लाबोब्ला गावबा गाव गामि लेभेलफ्राव एवारनेस लाबोनानै बेफोर बाहायनायफोरनि सायाव जुदि जोङो मोनसे आयेन कानुनफोर लालायनो हायोब्ला आं सानो जोंनियाव एसेबाबो बेफोर खमायगोन आरो जोङो नैबे बाथ्राखौबो जोङो एसे खुला-खुलि बुंनांगोन जे जोङो नैबे लेभेलावहाय बे ड्राग्स जौ जुवा बायदिसिना बेलायावहाय जों बांद्राय जोङो प्रखाखनखौ लामा नायबा जानाय नङा प्रखाखननि सायाव जोंहा जुदि सोनारनानै थायोब्ला बेनिफ्राय जोङो आरोबाव माने माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोनखौ आं नुवाखै मानोना माब्लाबा जों नुयो जे जायफोरखौ जोङो बिराद माने एरियायाव बयबो मिथियो आरोना बेयो बेबायदि माने बेसाद फानग्रा जाग्रा रोगाग्रा होनो बिसोरबो मा जायो मालाबा पुलिसजोंसो आरामसे बेरायनायखौ जों नुबाय थायो आरो जाहोनाव जों कमप्लेन होब्लाबो जेबो फिथाइखौनो थाया बेबायदि आरो दा बेखायनो आं लुबैगोन जोंनि समाजखौ थिग खालामनोब्ला जोंनि मानसिया थिग जानांगोन जोंनि न'खरा थिग जानांगोन बिमा बिफा थिग जानांगोन नङा होमबा गामिनि रायजो राजाफ्रा थिग थानांगोन नङाब्ला मोनसेबो आफादा आं दिनै सासे एबसुनि बिबानगिरि हिसाबै आंबो बुंगोन जों एबसु हिसाबैबो जोङो बेखौ 100% जों दायथ' लानो हाया मानोना जोंनियाव जेसेबां मावग्रा बिबानगिरिफोर दङ बियो जोंनि बे हालामाव थानाय मोनफ्रोम गामि मोनफ्रोम न'खरखौ जोङो बेंबाय थानो हाया बेनिखायनो आङो खावलायगोन जे जाहाथे बे बेलायावहाय जोंनि गासैबो जोंनि माने सेंग्रा सिख्ला गोरों धोरोमगुरुफोर बयबो जाहाथे बेफोरनि सायाव जोङो बाथ्राखौ सावरायोब्ला निश्चय आं सानो एसेबाबो बैफोर समाजाव सोलिनाय जे गाज्रि माने बारहावा बेफोर एसेबाबो खमायगोन होननानै आं सानो आरो कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जिथु नै बावैसो साननि सिगां भेकेसन होदोंमोन जे 10 स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे अलरेडि कंग्रेस सरकार थानाय समावबो बेफोरबायदि सरकारा इनिशिएटिभ लादोंमोन आरो दाबो लादों बियो बिटिआर गभर्नमेन्टनि मावनाय एबा बिटिआर एकर्डनि दफानि मथै जायाखै होननानै बुंदों नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो बेयो अबसे माने राजनीतिक बाथ्रा जाहैबाय जोंनोथ' अराजनीतिक माने हंगतनिसो थेवबो आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे बिथाङा दिउटु दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे समावहाय इडुकेसन सेक्रेटारि जादोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा लोगो गाहाय नेहाथारि एजि हिसाबै खामानि मावदोंमोन कास्टम बसुमतारी बिथांखौ आंबो बिराद मोजाङै सिनायो बिथाङाबो आंबो सिनायो जे बिथाङा नैबे बाथ्राखौ मोनथिखायोमोन जे आसामाव नो मर स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट अर्थात आसामाव आरोबाव माने सरकारि फरायसालि खालामनाय जानाय नंला होननाय मोनसे आयेनानो दंखायोमोन बेखौ बिथाङा मोनथिगोन ना मोनथिया ना बले मोनथिखानानैसो आरो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों दिनै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदि नङा होमबा जे फरायसालिफोरखौ कलेजफोरखौहाय जायफ्रानाखि बिटिआरनि सिङाव थागोन बिटिआरनि सिङाव थानाय बर' नन बर' गासिबो एन्ड बिटिआरनि बाहेरायाव थानाय बिकिडाब्लिउसिनि अनलि किन्तु बर' मिडियाम बे स्कुलफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बेयाव लिरनाय मोनसे आयेन दङ बे आयेननि दारैसो बे फरायसा कलेजफ्रा सरकारि जादों होननानै जों बुंनो सानो आरो बै समावनो जुदि माने कंग्रेस सरकारनि दिनाव बेबायदि मावदोंमोनब्ला दाहालागै माथो बेबो थाजोबो कमप्लिट जानांसिगौमोन बेखायनो जायखिजाया आं कास्टम बसुमतारीनि बे बाथ्रानि सायाव आं गोबांथार बुंनाय नङा मानो होनबा बिथांमोना राजनीतिक मानसि जाबाय जों राजनीतिकनि मानसिजों जोङो डिबेट खालामबाय थानो जोंना समबो गैया आङो नोंथां सोंनायनि फिननाय हिसाबै आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय जोंहा जिथु नै बावैसो सान सिगां मोनसे आलफानि सुक्ति जानानै थांदों बे आलफानि सुक्तियाव 3 दफायाव जिथु लिरनाय दङ बे 3 दफायाव सुक्तियाव लिरनाय बै दफानि जिथु खोथा बुंनाय दङ जे आं नोंथांखौ एसे गोसोखांहोनि माखासे हारिफोरनो आसाम सरकारा एसटि होनो थाखाय भारत सरकारजों माने
जथायै मिनिस्टारफोरखौ लानानै मोनसे आफाद बिसोरो जथायै इनभेस्टिगेट खालामनो थाखाय बिथांमोनखौ दादों आरो बिथांमोनहा रिपर्टखौ होनाय लोगो लोगोनो जोंनि जिथु आसामनि बाहेरानि सुबुंफोर दङ बै बिथांमोननो एसटि होनायनि बाथ्रा बुंदों जोङो हारिनि गुबुन हारिनि जोङो मुंफोरखौ मख'थला मानो होननानै बुङोब्ला बयहाबो संबिजिर मथे बयहाबो समान मोनथाय दङ बेयो आर्टिकेल 19 आवनो मोजाङै लिरनाय दंखायो दा आं नोंथांनिफ्राय बेखौसो मिथिनो लुगैदों जे जिथु आलफा सुक्तियाव 3 दफाखौ जि लिरदों बै दफानि मथेनि थाखानाय हारिनि एसटिफ्रा माबाफोर दुखु बा माबाफोर हामफार जागोन नामा जोंनिफ्राय बेखौ बुंबाय थानाय जादों जे बे मोनद' जि हारिफोर बिथांमोनखौ एसटि खालामनाय बेलायावहाय थाखानाय जि एसटि कोटा बे एसटि कोटाया मोनबो हेम्पार जानो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ एसटि होयोब्लाबो बिथांमोनखौ आलादा मोनसे नमेनक्लेचारजोंसो बिथांमोनखौ एसटिखौ होनाय जादों आरो बिथांमोननि हमना ला सोरबा जेनेरेल सोरबा ओबिसि सोरनिफ्राय फैबाय नङा होमबा बैनिफ्राय जि दाननानै लाबोगोन पपुलेसनखौहाय बे पपुलेसनखौ दाननानै लाबोनाय रेसियो हिसाबै जे बिथांमोननोबो नङा होमबा बेवहाय खथाखौ बानायना होदों नाथाय एक्जिस्टिं एसटिनि खथाया बेयाव जेबो हेम्पार दाजाथों नैबे बाथ्राखौसो जोंनिफ्राय बुंबाय थानाय जादों आरो नैबे एसटि जानाय आरो जायैयावहाय आं जि एसे एनै मोनथिगौ आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जे सोरबाया एसटि जानो होनब्लाबो जानो हानाय नङा बेवहाय माखासे केरेक्टारिस्टिकफोर दङ मोनसे जाथिया एसटि जानोब्ला मोनबा मा होमबा केरेक्टारनि खोथा फैयो दा बेखौ बिथांमोना फुलफिल खालामगोन ना खालामा बिनि खोथा थाहैबाय जोङो नैबे आदिबासिनि माबायावबो एकर्डआवबो नुनो मोन्दोंमोन नङा होमबा जे आदिबासिफोरखौ जेनेबा एसटि खालामनि खोथा नाथाय दिनैसिम नङा होमबा आगानसेबो बारायाखै बे आरो दा जियानो हक आं सासे बर' फिसा हिसाबै आं बेखौसो आसा खालामगोन जे जाय खामानिया जोंनि बर'नि खहा लाबोगोन बे खामानिया मोगथाङाव दाजाथों बे लिरनानै थाथों नङा होमबा नाथाय मोगथाङाव बे दाजाथों आं बेखौसो हास्थायो आरो बे एखे सोंथिखौनो आं जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांनिफ्रायबो आं बिथांनि गोसोनि बाथ्राखौ मिथिनो लुबैगोन जिहेथु 6 जनगोष्ठीनि खोथा बुंनाय जादों बेयाव नोंथाङा मा बुङो बेनि सायाव आंबो बेखौनो बुंगोन जे जोंनि थाखानाय एसटिफ्रा बेवहाय जेबो रोखोमनि खहा जानो मोननांनाय नङा जोंनि राजनितिक अधिकारानो हक बा जोंनि सामाजिक उन्नयन रांखान्थि उन्नयन विभिन्न दिगाव जोंहा जौगानांगौनि माखासे खथाफोर दङ खथाया बियो जोंनि संख्या हिसाबै पपुलेसन पेटार्न हिसाबै बियो जोबोद खम गनायजाथावानो नङा थेवब्लाबो जोंनि ट्राइबेल हारिया सांग्रांथि नङैखाय बा बेबायदिनो जोङो इसिबां गोरों गोरा नङैखाय जोंनि हारिफ्रा बेबायदिनो जोङो स्ट्रङै बेखौ भइस होनो हायाखै दा बे बेलायावहाय सेन्ट्रेल लेभेलावनो सुद्रायनांगौ गोबांथार दङ जोंनि नोजोराव आंनि फिसा मेलेमनि मोनदांनायाव दा बेनिखायनो बे खथा होननानै बुङोब्ला बेयावहाय सेन्ट्रेल लेभेलावनो ब्राह्मिन थाखोनि जाय हारिफोर बिथांमोना सुबुं अनजिमायाव जोबोद खम नाथाय बिथांमोनानो जोबोद बांसिन खथाखौ आवग्रिनानै दङ जाय बिथांमोना नाखि अल अभार इन्डियाखौनो बिथांमोना डमिनेट खालामो अल अभार इन्डियानि गेजेरावनो बिथांमोना जिखुनु बिथिङाव बिथांमोना प्राइभेटफोरखौ लाबोबाय थादों दा बेबायदिनो जोंनि गेजेरावबो जिहेतु बे आलफानि सुक्तिजों 6 जनगोष्ठीया एसटि दाबिदों बेयावहाय जोंहा उकिल बिथाङा बुंलांनाय बायदिनो बेवहाय माखासे केरेक्टारफ्रा बेवहाय क्राइटेरिया गोरोबनांगोन आरो बिथांमोनहा आलादा राव आलादा हारिमु आरो ट्राइबेलनि केरेक्टारफ्रा बेवहाय ट्रेडिसनफ्रा बिथांमोनहा थानो नांगोन आरो बेवहाय प्रपार जुदि बिथांमोनहा क्राइटेरियायाव गोग्लैनाय केरेक्टारफोरखौ बिथांमोनहा दिन्थिनो हायाब्ला बेखौ मिरु सरकाराबो गनाया दा बेनिखायनो प्लास जुदि बेनि गेजेरावनो पलिटिकल सार्थ बा पलिटिकल बेनिफिट हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ माबा मोनसे मेकानिजम खालामनानै जुदि होनो थाङोब्ला अब्लाथ' जों मिथिस्लाबनायानो नङा बा ट्राइबेल संघनि खोथाखौबो बिथांमोना गनायनायानो नङा बेबायदिबो मोनसे साननो गोनां दा बेनिखायनो बेखौ जों बेखौनो बुंगोन बे बिथिङाव जोंनि थाखानाय ट्राइबेल हारिफ्रा बेवहाय खुनु रोखोमनि बेयाव खहा जानो मोननांनाय नङा अब्ला बिथांमोना गुबुन मोनसे मेकानिजमजों जुदि होयोब्ला बे बिथांमोननि आखायाव थाबाय दा बेनिखायनो बे बिथिङाव आंबो बेखिनिखौनो बुंनानै
दोनथ'बाय। नोंथाङा माबाफोर सोंलु दंबावो नामा बिटिआर नि सायाव जे माबाफोर मिथिनो गोनां बाथ्रा दंबावो नामा? बे बिटिआर रेकर्डनि सायाव आंनि सोंलुआथ' माखासे दंबावोमोन, थेवब्लाबो आं माखासेखौ बेफोरखौ उननि प्रसेसफ्राव सोंलांबाय थासिगोन। दा बेखिनियाव आं नैबेखौ बुजिनो गोसो जाबावदों जे दाख्लैबावैसो जोंहा इउजि सारआ जिहेतु बिटिआर रेकर्डआव लिरखानाय बायदियै 60टा समष्टि दानांगौनि खोथा दं आरो बेखौ बिथांमोना प्रप'जालखौ हरबाय होननानै बुंदों आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो सेन्ट्रेल लेभेलावबो हरबाय होननानै बुंदों। दा बे बेलायाव नायनो थाङोब्ला फर्मेलि नायनो थाङोब्ला बेवहाय इनसाक्सेस होननानै आं दा बुंनो सानगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनिया दा बेवहाय बिटिआरआव हाबजोबनोनो मोनथ'वाखै। दा बे 47टा गामिखौ बेवहाय जेनेरेल एडमिनिस्ट्रेसनजों सरजाबनानै होदों उदालगुरिजों, बेसेखिनिल'सो आवगायदों। दा बिनिफ्राय बावहाय जोंहा कन्टिगुवासिसआबो गोबांथार हाबबावनो गोनां दङ। जेब्ला हाबगोन हाबनानै बावहाय मोनसे डिलिमिटेसन कमिटिनि थ्रुयै बेखौ जोंनि पपुलेसनफोरखौ जोंनि गामि आरो पपुलेसनफोरखौ बिटिसिनि गभर्नमेन्ट बा बिटिसि एडमिनिस्ट्रेसनजों बेवहाय सरजाबफानाय जेब्ला जागोन, जेब्ला घोषणा जागोन, अब्ला बेवहाय आसाम गभर्नमेन्टआनो मोनसे डिलिमिटेसन दानानै होगोन आरो बिथांमोना जोंनि पपुलेसनफोरखौ बिटिसिजों सरजाबनायनि जाहोनाव बेयाव बिटिसिआव बर्थमान बा बै समसिमाव बेसेबांनाखि पपुलेसन जादों बेनि सायाव सानजाबनानैसो बेसेबां बेयाव सुबुं अनजिमा बेखौ बिथांमोना बे तथ्यखौ लानानैसो बिथांमोना समष्टिखौ दानो हायो खमसे खम। नाथाय दा हाबनायनि सिगाङावनो बिथांमोना माबोरै 60टा समष्टि दाखो बे सोमोगोनां बियो आयदा आरो बियो मोनसे सोंलु बेरखाङो आरोखि। बे सोंलुआ सिदायै जाहा जिथु दैदेनगिरि बिथांमोन दङ जोंनि बिटिआरआव बिथांमोननिसिमनो थांबाय। आङो बिथांमोनखौ खावलायगोन जे बिथांनि जि सोंथि बे सोंथिखौ नोंथांमोना प्रेस मिडियानि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। मानोना नोंथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बे श'आव गैया, बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायहरो जे गोख्रैनो हानायमानि नोंथांमोना बेखौ प्रेस मिडियानि गेजेरजों फोरमायहरो। आरो आङो जोबथारनायाव आङो फिन खेबसेबाव जाहा फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांनिसिम फिन खेबसेबाव थांफिननो सानबाय जे जाहा सोलोंथाइखौ लानानै जोंहा गोबां सिमांफोर दङ आरो फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ जों मोजां लामा दिन्थिलांनो जोंहा गोबां मावबावनांगौ हाबाफोर दङ। दा बिनि बेलायाव जों नुदों जे माखासे जिथु इडुकेसनेल जोंहा सोलोंथाइनि जिथु इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ, लेक अफ इनफ्रास्ट्राक्चार, दा बैफोरनि थाखाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव माखासे गोबां थालांदों। दा नोंथाङा मा सानो जे जोंनि जिथु गुदि सोलोंनायनि जिथु गुदि बा एजुकेशननि जि इस्युसफोर दङ बै इस्युफ्रा बा जेंनाफ्रा मा होननानै नोंथाङा सानो? जों जि नुबाय थादों दा, जितु जों फरायसा आफाद हिसाबै जोङो फरायसाजों सोमोन्दो गोनां बांसिन जोङो जेंनाफोरखौनो जोङो मावबाय थायो हिसाबै दा जोंनावहाय मा जायो, बे लेखाफ्रा जोंनाव मा जायो नांगौ समाव माब्लाबा फैया, बे मोनसे। आरो माब्लाबा जों मा नुनो मोनो, बे मेट्रिक आनजादनि समाव जे सोंलु बिलाइ बेफोरो जे ट्रेन्सलेसन खालामनाय ना बेफोरो नांगौ बायदि जाना फैया मालाबा थारमाने। इंराजियाव जि बाथ्राखौ बुंदों बेयो बर' थारमाने मोनफा मोननै मा जायो आबुङै बेरखां जानाव मा जायो गथ'फ्रा बै सोंलुखौ मोजाङै बुजिजोबा आरोना। जानाव गाव जि बुजिदों बेखौनो लिरनोसै, नाथाय एन्सारा बेलेग आरो ना नै बेफोरबायदि जायो सम सम। दा बेखायनो आं खावलायगोन जे जायफ्रानाखि सोंलु दानो एबा राव सोलायो बिथांमोनहा आबुं बर'नि गियान थानाय जायोब्ला मोजां, आरो बेफोरखौ गले गले जाहाथे नायफामनानैसो माने जोबथा महरखौ होयो, आं बेखौ खावलायगोन। नङाबा बर' बिजोंजों फरायनाय गथ'फ्रा जोंहा मा जायो मेट्रिक आनजादावहाय बे मोनसे मोननै सोंलु गोरोन्थिनि थाखायनो मालाबा मा जायो जोंहा नाम्बारखौ मोनहैया आरो जायनि जाहोनाव जोङो माने स्टेन्ड मोननो गोनाङावबो जोंहा मा जायो बन्चित जाना थाहैयो आरो बे मोनसे। बेनिफ्राय बाखि जि मिड डे मिलफोरनि बाथ्रा फैयो, दिनैनि समावहाय सरकारि स्कुलफ्रावहाय मिड डे मिल दङ, जानायनि थाखाय बेबस्था बानायो सरकारा।
इउनिफर्मनि नङा होदों आं बेखौनो खावलायगोन जे जोङो जोंनि बे थाखानाय जि गुदि फरायसालिफोर बेफोरखौ जों बयबो जोथोन लायो आरो गाव गावनि गथ'फोरखौ जे जोङो गाव गावनि गामियाव थानाय फरायसालिफ्रावनो जोङो बर' बिजोङाव जों हगारो नङाब्ला मा जागोन मोनसे समावहाय बे फरायसालिफ्रावहाय जुदि गथ'फ्रा गैयाब्ला फरायसालिफ्रा मा जागोन जोबलांगोन दा थांनाय बोसोरनि सिगांनि बाथ्रा बेवहायबो सरकारा जेब्ला जोंनि बे बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ जोंनि नङा बेलेग मिडियामनिबो फरायसालिफोरखौ जेब्ला माने मार्जार खालामनो नागिरदोंमोन अर्थात गंनै नङाबा फरायसालिफोर गंसे खालामनो नागिरदोंमोन बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों सरकारजों सावरायनानै बोसोरनि थाखाय सम बिदोंमोन जे बोसोरनि सम होबावनांगौ जाहाथे बे फरायसालिफ्राव इनरलमेन्ट बारायनो हायो बोसोरनै थांबाय नै देग्लाय फिन आरोबाव बोसोरनि थाखाय बेखौ रायज्लायनानै लानाय जादों दा खोथाया जाहैबाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादाथ' बैखिनि खामानिखौ जों मावना लाना फैनो हायो नाथाय गामिनिफ्राय बा खाथि खाला रायजोफ्रा जुदि गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङावनो फोरोङाब्ला खनबैसे बेखौ रायज्लायना लाखिबाय थानांगौ नङा मोनसे गथ' बे सिस्टेमेटिकलि गावनो गाव थांखागोन बियो दा होमब्ला गंसे फरायसालि थैनाय माने बेयाव खमब्लाबो सानै एबा साथाम बर' मानसिया साख्रि मावनानै जानांगौबो जोबलांनाय बे बाथ्राखौबो जों नायनांगोन बिजों थांनायजों लोगोसे जोङो साख्रिनि नङा होमबा थांना थानाय जि माबा मोनो जों बेखौबो नोजोर होनांगोन दा बे बेलायावहाय जोङो सावरायनांगौ गोबांथार थायो आं सानो जे जों नैबे नङा होमबा जि सावरायनाय जि मोनसे माबा लादों जोङो खोब समाव जों बेयाव गासिखौबो सावरायजोबनो हानाय नङा आङो बेखौनो बुंगोन जे बिजों थायोब्लासो जोंनि रावाबो थांना थानो हागोन रावा थांना थाबासो हारियाबो थांना थागोन बेखायनो जोङो गिबियाव जोङो जोंनि बिजों जों बेखौ जों बयबो फोथांना लाखिनायावहाय हेफाजाब होयो आं बेखौ बयनिसिमबो खावलायनाय थाबाय दायो जोङो जोबनायनि लामायाव आगान सुरलांसै आरो आं सानो जे जोंहा साफ्रोमबो मानसिनि जिथु मेलेम दङ बे मेलेमा गुबुन गुबुन रोखोमै खामानि मावो सोरबाया फरायसायानो जा सोरबाया खोनासंनानै फरायनो मोजां मोनो सोरबाया नायनानै सोलोङो एक्टिभिटिनि गेजेरजों आरो सोरबा बायदिया खामानिफोरखौ प्रेक्टिकेलि मावनानै मोजां मोनो बेनिखायनो जोंनि जिथु एजुकेशन सिस्टेम दङ बे एजुकेशन सिस्टेमखौ आं खावलायगोन जे जाहा दैदेनगिरि बिथांमोन दङ बर' फरायसा आफादनि बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय जे जिथु एक्टिभिटिफोर दङ बै एक्टिभिटिफोरखौ जुदि जोङो गाव गाव आयना जेरै केपचार खालामनो हायो बेफोरबायदि जुदि जोङो जोंनि बिथिंखौ लांनो हायोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो जोबथारनायाव बिथाङा माबा मोनसे सोंलु दंबावो बिसिम आं माइकखौ हेन्ड अभार खालामो आंनि सोंनो गोनांनि गेजेराव मोनसे गाहाय सोंथि दंबावो बेनो जाहैबाय बे सोलोंथाइ बिथिङावनो दा जिथु आयदाखौ सावरायलांदों बे जाहैबाय नै दाख्लै बावैसो फोसावनाय LP एन्ड आपार स्कुलनि टिचार रिक्रुटमेन्ट 2024 बेवहाय दङ बर' मिडियामनिया एसिस्टेन्ट टिचार स्कुल LP स्कुल एसामिस मिडियामनिया 3156 बेंगलि मिडियाम 548 आरो बड' मिडियामनिया only 46 only आरो बेनिफ्राय एसिस्टेन्ट टिचार आपार स्कुल एसामिस मिडियाम 673 बेंगलि मिडियाम 302 बड' मिडियाम 12 12 जनल' आरो बेनिफ्राय साइन्स टिचार बड' मिडियाम नील आरो हिन्दी टिचार आपार स्कुल बड' मिडियाम नील दा बेफोर नुथाया आसाम गभर्नमेन्टनि बेफोरबादि सोलोंथाइ बिफाननि बेबादि मावनायफ्रा बेयो बर' रावखौ टटेल बियो फोथैनो बुथारनो थांनाय जादों जों बेखौ बुंगोन बर' हिसाबै बर' सुबुं हिसाबै आरो बेजों लोगोसे जोंनि बर' बिजोंखौ फोथैनो नागिरनायनि बियो गेदेरथार मोनसे थांखि होननानै जों बेखौ बुंगोन आरो बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायो आसाम गभर्नमेन्ट आरो लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिफानखौ जों दिनैनि बे मन्थ्रनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानो जे बिथांमोना बेबादि मावनायजों बर' मिडियामनि फारसे बा बर' हारिनि फारसे माबायदि बिथांमोना सरित्र देखायदों माबायदि बिथांमोना जोंनि बर' हारिखौ अनदों अना बेजोंनो जों सिनायनो हायो आरो बिथांमोनखौ जों बुजिनो बाखि गैला होननानै आङो दिनै बे मन्थ्रनि गेजेरजों बेखौनो आं बुंनो सानदों दा बेखौनो आं खावलायदों
बेनि गेजेराव खावलायनो गोनाङा जाहैबाय जोंहा बेवहाय बर' थुनलाइ आफाद दङ बिथांमोना सोलोंथाइ बिथिङाव मैखोम दायित्व दङ बिबान दङ बेजों लोगोसे बर' फरायसा आफाद बेजों लोगोसेनो दानि रुलिं गभर्नमेन्टआव एलायन्स हिसाबै थानाय जिहेतु आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो हानायनि मेन चेनेलाव दङ बिथांमोना मेन स्ट्रिमाव दङ प्रमद बर' सार बिथांमोनखौ आं खावलायदों आरो बिथांमोननि टीमनि दा बे बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि थाखाय बिथांमोना थाबैनो समाधाननि लामाखौ लागोन आरो थाबैनो इन्टार बिटिसि आरो आउट अफ बिटिसि सिबांनाखि बर' बिजों एलपि स्कुल आरो एमइ स्कुलफोर दङ बेयाव सिबांनाखि रां नांगौ रोखोमनि फोरोंगिरिफोर नांगौ जादों बा नांगौ हिसाबै दङ बेफोरखौ सुफुंनानै होनांगौनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो थाबैनो जुदि बिथांमोना सुफुंनानै होआब्ला बर' बिजोङा थाबैनो जोबस्रांनायनि लामायाव फैगोन मानोना जे फरायसालियाव फोरोंगिरियानो आंखालब्ला बेवहाय सोर गावनि गावनि उन्दै गथ'फोरखौ बेवहाय फोरोंनो थिनहरनो मानोना बेवहाय फैनानै बिथाङा नांगौ बायदि बेवहाय क्लासखौनो मोनाब्ला फोरोंथाइखौनो मोनाब्ला बेवहाय फैनानै बे खमसे खम सानसेयाव क्लास मोननै गाहामल' लानानै थांनो मोनोब्ला बेजों सासे फरायसाया बोरै गावनि साबजेक्टखौ रोंजोबनो हानो एबा बोसोरसेयाव बोरै बियो नांगौ रोखोमनि सोलोंथाइखौ गावनि सिबांनिफ्राय थाखोनि फरायनांगौ लेसनफोर दङ बेफोरखौ बोरै सोलोंजोबनो हानो बियो इम्पसिबल आरो बियो गोब्राब दा बेनिखायनो बेखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे समाधान खालामनानै होनांगौ बेखौ आं खावलायदों जिहेतु जोंहा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जितु बेवहाय दफायानो दंखायोमोन जे बर' मिडियामा सेपारेट डिरेक्टर मोननांगौनि बेयाव दाबियानो दङ नाथाय जों बेखौबो जों खेंसालियाव मावनाय नुदों बेवहाय बर' मिडियामनि सेपारेट डिरेक्टर थानो नांगौमोन बर' मिडियामखौ मडारेट खालामनो थाखाय मनिटर खालामनो थाखाय नाथाय बेनि जायगायाव ट्राइबेल लेंगुवेजनिसो डाइरेक्टर होनायखौ जों नटिफिकेसन बै समाव नुनो मोनदों बे जोबोद दुखुनांथाव आरो आं बेखौनो खावलायदों बे बिथिङाव प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद थाबैनो बेबायदि नमेनक्लेचाराव जुदि गोरोन्थिया दंमारोब्ला बेखौ थाबैनो सुद्रायनानै लाफिननांगौ जोंनो नांगौ बर'नि सेपारेट डिरेक्टर मानोना बेवहाय फारागथिया गोबां दङ बेवहाय ट्राइबेल लेंगुवेज होननाय लोगो लोगो बेयाव 9थासो क्लास दङ गिबियावनो दं बेवहाय बर' आं ग्रुपफोरखौ बुंलांग्रोनि बर' मिरि मिकिर राभा सनाल कसारी लालं कसारी डिमासा कसारी दिउरि दा बे 9था ग्रुपआव बे गासै 9थानि गेजेराव बर'आ सिंगल लार्जेस्ट 50% अनजिमानि नाथाय बेनि गेजेरावहाय मिडियाम दङ जायफोर मिडियाम सालायदों बेवहाय जोंनि मिथिनाय मथे जोंनि बर'आथ' मैखोम दंखायोआनो आरो सोलिबाय थादों बेनिफ्राय कार्बि मिडियाम एसे एनै सोलियो आरो बेनिफ्राय मिसिं एसे एनै सोलियो डिमासाफोरनियाव दङ दा बै माखासेफ्राथ' मिडियाम सालायनो हानाय बेबादि रोखोमनि बिथांमोनाव जनसंख्यानो गैया आरो बिथांमोनाव फरायसालियानो गैया दा बेनिखायनो बेबादि पपुलेसन पेटार्नखौ जुदि नायोब्ला बिथांमोना सेपारेट डिरेक्टर सोलोंथाइनि थाखाय सेपारेट डिरेक्टर मोननायनि जयगथायानो गैया जेराव दा बेनिखायनो बेनि गेजेराव मोनथावथाव आरो मोननायनि जयगथा थानाय बेनो जाहैबाय जोंनि बर' बिजों जेरावहाय जोंनि बर' संख्यानो अल आसामाव गोसारनाय दङ आरो जेरावबो दङ जेराव बर' सुबुं दं बेयावनो बर' फरायसालि दङ बेनिखायनो जोङो बे बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाया जोंनि थाखाय गाहाम आरो बे बर' बिजोङा थायोब्लासो जोंनि रावाबो थांनानै थागोन जिहेतु जोंनि रावा 6 सिडुलाव गनायथि मोनजानाय आरो राजिका रावनि 19 फारियाव गनायथि मोननाय दा बेनिखायनो जोङो बर' बिजोंखौ थांनानै थानायखौ जों लुबैयो बेनिखायनो बेनि थाखाय मावलांनांगौ जायफोरनियाव आफाद हिसाबै बिबान दं बा पलिटिकेल हिसाबै माबा मोनसे पजिशनाव थानानै बिथांमोना बुंनो हानायनि मोनसे मन्च दङ प्लेटफर्म मोनदों बिथांमोना दायित्वखौ लानानै बे जेंनाखौ सुद्रायनानै लानांगौ बेखौ जोङो खावलायबाय साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय जोंनि बे अपेन डिबेटआव नुजाथिफैनो हानायनि थाखाय जोङो दायो बे हाबाफारिखौ बेसेयावनो फोजोबथ'नोसै होननानै आं सानबाय मानो होननानै बुङोब्ला गोजां बोथोर बयहाबो गोजाङो बेनिखायनो जोङो फिन खेबसेबाव मोजाङै सावरायफिनगोन मोनफ्रोमबो दल संगठनजों लोगोसे मोनफ्रोमबो
माहारियारि आफादफोरजों लोगोसे जों खौसेयै जोङो फिन खेबसेबाव सावरायफिनगोन। दा नोंथांमोनखौ नुजाथिफैनायनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नर्थ इस्ट टाइमनि गासैबो टीमनि जानानै आं नोंथांमोननिसिम गोजोननाय हामलायनाय बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।